राहुल खड़े राहुल खड़े बेलायखिनो खा खामानि सिनि कग्र मीडिया फोरामनि खरकसा आदं कांचनपुरनि खरकसा सुसुक कक्तमा थुमनाय चिंताकु रमेन बिनि नुखुंनि बरकनो जों सालकाबांवा सालिसिनो सा खामिया बियाबा अबहाय आसमसांगानो मियाबो कक्साय दङ तिनिबो कक्साय दङ आसमसा अक्सिजेन लेभेल कमं थांनि बागै लांमा सासलां जाखा बिनि बागै जों अल त्रिपुरा कग्र मीडिया फोराम खा खामजाक ताई अबहाय जरा हामिया जरावो बा ताम हनि कक सासिनाय तबे बिनि बेलायखिनो जों तो आगिन सिबिन सेमान दङ बिसि बालक याखौ बुखायं थैजा जामानि आबाद यागल हायनो हाय बिनि नुखुंनि नकनि बरकबो थांजावखा ताबो बसा क्लास 9 नि परि दङ चिनि कक्तमा थुने रंनि लांमाओ आहायनो से चिनि कोनो सिकिउरिटी ग्रे ना कोनो बेतन काहाम ममा जराव नकनि बरकनो सेवन सिकिउरिटी रनानि बागै जे मानसाक साइतो जाका चिंताकु रमेन बिन लगियो जों दङ हुमबानो सेरकम साइजो खायमानिया जों बासो मथारा याखौ प्लास चिनि कग्र मीडिया रंनि अवस्था तो गलायनो सुग्या आबनो बुया साना दबो साइबसुगो साइबसुगो माय तफानो अमाहाय तांथुं अबाहाय लुक्र बनानि नोंथुं थिनांगो ताई चिनि जे कक थुमनाय रकनि नुखुङो काहाम क्रं जे सिगमानसाक तंलाय तंनानि आबनो दियाय जाओ तंथुं काइतो रकबो ताई ताकु रमेननि नुखुङो बाहायनो काइतो नायख्लायथुं ईश्वर नायख्लायथुं जाते खाकसांमा मानै ताबुक चिनि बुखुक अनिदारियां गनिबो फला खाकसांमा मानथुं आसुनो पगमा साजाबो अमाहाय जरा हामियाओ आसुन सितुं